खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङावनो दङ BTC फरेस्ट डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट आपडेट। BTC फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल टेस्टनि फिथाइ ओंखारबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड (CSB) आ फोरमायनाय बादिब्ला हाग्रा बिफान BTCनि सिङाव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि मासिफोरनि थाखाय फिजिकेल फिटनेस टेस्ट (PFT) नि फिथाइखौ दिनै 18 आगस्ट 2026 निफ्राय CSBनि अफिसियेल वेबसाइटआव नुनो मोनगोन। फिजिकेल फिटनेस टेस्टआ 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइ 2026 सिम खुंजादोंमोन। फिजिकेल आनजादआव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरा लिरनाय आनजादखौ होनो हागोन। लिरनाय आनजादनि खालारखौ उनाव फोसावनाय जागोन। CSBआ बिजाथिफोरखौ गावसोरनि फिथाइ आरो गोबां मिथिथायनि थाखाय अफिसियेल वेबसाइटखौ नायनो खावलायदों। नैथि खौराङाव दङ आसामाव आबादारिफोरनो 1 लाख रां होगासिनो दं। 1000 आबादारिफोरा मोनगोन गिदिर बान्था। लाइमोनफोरनि थाखायबो गिदिर फोसावथाय। CM शर्माया आबादारि आरो लाइमोनफोरनि थाखाय गोबां गिदिर फोसावनायफोर होदों। गिबि मन्थ्रि बिथाङा समबाराव बुङो दि बे बोसोराव 1000 दावगाफुनाय आरो सोलोंथाइ गोनां आबादारिफोरनो गिबि मन्थ्रिनि आबाद साबसिन बान्था होनाय जागोन। साफ्रोमबो आबादारिफोरनो 1 लाख रांनि नोगोद बान्था होनाय जागोन। सोरखारनि थांखिया फैगौ 5 बोसोराव सा 10,000 आबादारिफोरखौ मान होनाय। बेनि थांखिया जादों लेखा गोरों लाइमोनफोरखौ आबाद बिथिङाव गोसो बोनो आरो गोदान आबाद मावनायखौ बांहोनाय। बेनि अनगायैबो थाबैनो आसामाव मोनसे थि लाइमोन अनसाय बिफान गायसननाय जागोन। बेनि थांखिया जादों NCC, NSS, इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो लाइमोनफोरजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरखौ मोनसे बिफाननि सिङाव लाबोनाय। बे बिफानआ 17 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन होनना साननाय जादों। सोरखारा 2 अक्ट'बरनिफ्राय 31 जानुवारिसिम सोलिनाय मावथांखि सप्ताहना 2 खौबो फोसावदों। बेनि सिङाव सोरखारि बिफानफोराव थालांनाय 3 लाखनिबो बांसिन फाइलफोरखौ बोखारनो थाखाय मोनसे केम्पेइन खालामनाय जागोन। बेजों लोगोसे सोरखारि साख्रिआवलाफोरा गिबि बिसिखौ आयेन बादियै नागारालासे नैथि बिसिजों हाबा जायोब्ला 20% बेथन दाननायनि थांखि लानाय जादों। थामथि खौराङाव दङ आसामनि चिराङाव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारनो नाजानाय समावनो जिनाहारि खालामग्रानि आथिंआव गुलि गावदों। चिराङाव जिनाहारिनि दायनिगिरिनि सायाव पुलिसआ गुलि गावदों। कास्टाडिनिफ्राय खारनो नाजानाय समाव आथिंआव गुलि गावदों। आसामनि चिरां जिल्लानिफ्राय गिदिर खौरां फैदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जिनाहारिनि गुबै दायनिगिरि नासिरुल शेखखौ नायबिजिरबाय थानाय समाव जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजानाय समाव आथिंआव गुलि गावदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे जायगासिम लांनाय जादोंमोन। बे समाव बियो पुलिस अफिसारफोरखौ नारख्लायो आरो खारखोमानो नाजायो। बेनि उनाव पुलिसआ गुलि गावनानै बिनि आथिंआव जोखोम खालामो। दायनिगिरिखौ थाबैनो काजलगावनि JSB सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों, जेराव बिथांखौ गोख्रों रैखाथिनि सिङाव फाहामथाय होनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला शेखआ थाखो 10 नि सासे फरायसानि हानजायारि जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरि। अजद होनाय बादिब्ला 3 सुबुंफोरा उन्दै गथ'साखौ फुस्लायदोंमोन आरो आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन आरो जाथायनि भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन। दायनिगिरिखौ 16 आगस्तआव सानथामनि जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्ग थैनाय केस। श्यामकानु महन्तखौ दासिमनि थाखाय जौसिन बिजिरसालिनिफ्राय रेहाय मोनाखै। फैगौ 5 अक्ट'बराव हियारिं जागोन। जुबिन गार्ग थैनाय केसखौ लानानै गिदिर खौरां ओंखारबाय। जौसिन बिजिरसालिया 17 आगस्त समबारखालि श्यामकानु महन्तनि जामिननि आर'जलाइखौ खोनासंदों। हियारिंनि समाव आसाम सरकारा बिजिरसालिखौ मिथिहोयो दि बिजिरनायनि खामानिया जागायबाय आरो दासिम 394 साखिफोरनि गेजेराव 94 साखिफोरनि बिबुंथि रेबगान्थि खालामनाय जाबाय। महन्तनि फारसेनिफ्राय बुंनाय जादों दि सिंगापुरनि माखासे गोनां साखिफोरनि फोरमानफोरा दासिमबो आद्रा दं। सरकारा मिथिहोयो दि फैगौ 2 एबा 3 सप्तानि गेजेराव बे साखिफोरनि बिबुंथिफोरखौ रेकर्ड खालामनो हागोन होनना मिथिनो मोननाय जायो।
जौसिन बिजिरसालिया आसाम सरकारखौ खुगाजों बोसोन होयो दि बिजिरनायनि हाबाफारिखौ जेसेबां हायो एसेबां थाब आवगायलांनो नांगौ। नाथाय बिजिरसालिया समबारखालि जामिननि सायाव जोबथा बिथोन होआखै आरो बेनि हियारिंखौ 5 अक्ट'बराव थि खालामदों। बेनिखायनो दासान्दि श्यामकानु महन्तखौ जामिननि सायाव जेबो जोबथा रेहाय मोनाखै। 5थि खौराङाव दङ जौसिन बिजिरसालिनि रिपर्ट। सा 251 लकसभानि एमपि आरो सा 75 रायजो सभानि सोद्रोमाफोरनि सायाव दायगोनां केस दं। हादोरनि राजखान्थिजों सोमोन्दो गोनां मोनसे गिदिर खौरां सोराङाव फैदों। जौसिन बिजिरसालियाव दाखिल खालामनाय रिपर्टनि बादिब्ला दानि सा 543 लकसभानि एमपिफोरनि गेजेराव सा 251 आरो रायजो सभानि सा 233 सोद्रोमाफोरनि गेजेराव सा 75 बिसोरनि हेंथायै क्रिमिनेल केस फोसावदों। रिपर्टनि बादिब्ला 170 लकसभा आरो सा 40 रायजो सभानि सोद्रोमाफोरनि सायाव गोख्रों दायगोनां केस दं, जेराव 5 बोसोर एबा बेनि बांसिन साजा होनो हागौ। बेनि अनगायैबो दानि आरो बारग' एमपि आरो एमएलएफोरनि हेंथायै मोन 4192 दायगोनां केसफोरा पेन्डिं जानानै दं होननानै खौरां मोन्नाय जादों। रायजोफोरनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला आसामाव सा 14 नि गेजेराव सा 3 एमपिफोरा क्रिमिनेल केस फोसावदों। फारसेथिं केरेलायाव सा 20 नि गेजेराव सा 19 एमपिफोरनि बेरेखा केस दं। रिपर्टआव आयेन दागिरिफोरजों सोमोन्दो थानाय केसफोरखौ गोख्रै हियारिं आरो साबसिनै नोजोर होनो खावलायदों। लोगोसे गोजौ बिजिरसालिनि बिजिरनायनि दावगानायखौ नेमबादियै नायफामफिननाय आरो केसफोरखौ थि खालामनायनि बोसोरसेनि गेजेराव फोजोबनायनि सुबुरुन होयो। 6थि खौराङाव दङ गुवाहाटी बशिष्ठ मन्दिराव मबाइल खावग्रा हानजा हमनो हादों। मोन 6 खावनाय फन बोखांनो हादों। गुवाहाटीनि मुंदांखा बशिष्ठ मन्दिरनिफ्राय गिदिर खौरां फैदों। बलबम जथुम्मानि समाव सिबियारि सुबुंफोरनिफ्राय मबाइल फन खावनायनि दायाव बशिष्ठ पुलिसआ 2 सुबुंखौ हमदों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ सुकुर आली आरो बाबुल आली होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानैबो धुबुरीनिफ्राय गुवाहाटीआव फैदोंमोन आरो मन्दिराव खावनाय खामानिखौ मावबोगासिनो दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिफोरा गेरुवा जि-जोम गाननानै बलबम सिबियारिफोरजों लोगो जांनानै होंगो-दोंगोनि खाबु लानानै मबाइल फनफोरखौ खावोमोन। बिसोरनिफ्राय पुलिसआ मोन 6 खावनाय मबाइल फनफोरखौ बोखांनो हादों। नायबिजिरनायाव बेखौबो मिथिनो मोननाय जादों दि माखासे उन्दै गथ'साफोरखौ बे हानजायाव बाहायनाय जादों होनना। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे हानजायाव गोबां सुबुंफोरा दंफायो आरो नागिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसाम दैबाना रिलिफ। 96,842 नखरनो 15,000 रांनि अनसुंथाइ। सोरखारा नैथि किस्तिखौ जागायबाय। आसामनि दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनि थाखाय गिदिर गोजोननि खौरां फैदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि नैथि खोलोबनि सिङाव आरोबाव 31,951 नखरफोरनो खेबसे राङारि हेफाजाब महरै 15,000 रां हगारना होयो। बेजों लोगोसे शिबसागर, सराइदेव, जरहाट आरो गलाघाटआव बे राहानिफ्राय मुलाम्फा मोनग्रा नखरफोरनि अनजिमाया गासै 96,842 सिम सौहैबाय। दासिम सरकारा बे मददनि थाखाय 145.26 कौटि रां खरसा खालामखांबाय। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला शिबसागराव साननाया सोलिगासिनो दं आरो थामथि खोन्दोआव 3,000 निफ्राय 4,000 आरोबाव नखरफोरखौ सोफादेरनो हागौ। बेनि गेजेरजों मुलाम्फा मोनग्राफोरनि अनजिमाया 1 लाखनि खाथि जानो हागौ। सरकारा दैबानानि खहानि बिजिरनायखौबो गोख्रै खालामबाय। दासिम पर्टेलाव 26,681 खहा जानाय न'फोर आरो 18,887 मोसौ न'फोरनि सोमोन्दै फोरमायथि होनाय जादों। गिबि खोन्दोनि बिजिरनायखौ 28-29 आगस्तनि गेजेराव फोजोबनायनि आसा दं, जेराव जोबथा फारिलाइखौ सेप्तेम्बराव फोसावनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।